खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 जुन 2023 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव अननानै फैगोन बिमाफोरनि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन जायखि खामानि मावनो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां धोन आरजिनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गोसोनि साननायफ्रा जाफुंनायबो नङा समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोर नांगोन गोसोआव नेगेटिभबो साननाय फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जानोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गुबुननिफ्राय हेफाजाबबो लानांनो हागौ समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन समाजाव मान मोननो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङै हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बयनिफ्रायबो हेफाजाबखौ मोननो हागौ देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन गुबुनजों अनजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां
गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन आरो गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। गोबां नागा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बबेबा समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन आरो लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ जोबोर गोजोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानि अननायफोरखौबो मोननो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुफोरा दिनै आखाइनिफ्राय बारग'लांफिननोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे हेंथा फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानो हागौ। कुम्भ राशि गिबि हांखो ग स
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो मोननो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन नेगेटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हानाय नङा नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जानो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।